लिरगिरि गौथुमा बिजाब बेखेवनाय हाबाफारि आखायाव लादों। बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव लादों आरो बर' बिफानाबो जोंजों जयै बानजायफादों आरो बे हाबाफारिया जोंनि बिजाब बेखेवनाय हाबाफारि हिसाबै थामथि हाबाफारि। जों 2023 मायथाइयावबो गिबि खेबनि थाखाय जों बिजाबा गावारि पार्सनेल खरसा गासिबो गाव गावनि, नाथाय बिजाबखौ जों जयै लोगो नांनानै मोनसे जौसाङाव बेखेवो आरो बे जौसांखौ बर' आइजो लिरगिरि गौथुमानो होयो। दा बे हिसाबै 2023 आव जों गिबि बेखेवजेनदोंमोन आरो बे समाव जों गोबां बिजाबखौनो बेखेवनो हादों। गांजिसे बिजाब बेखेवदोंमोन जोङो आरो बिदिनो थांनाय बोसोराव 2024 आवबो डिसेम्बर दानावनो जोङो बिजाबखौ नभेम्बर दानाव जों बिजाबखौ बेखेवदोंमोन आरो बेवहायबो जों गोबां बिजाब बेखेवदोंमोन। गांजिबा बिजाब जों बेखेवदोंमोन। बेनिफ्राय देग्लाय जोङो आरोबाव बे बिजाबखौ बेखेवनो हाबाय। जों गांजिद' बिजाब बेखेवदों एबार आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। गोजाम लिरगिरिफोरनि बिजाबाव बेखेवनो हादों आरो बेखेवगिरि हिसाबै जोङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथां आरो गेदेमा सल'गिरि जनिल कुमार ब्रह्म बिथांखौ जोंनि गेजेराव मोननो हादों। बिथांमोनहा फैनानै जेब्लाबो जोंखौ थुलुंगा होफैयो। बेनि थाखाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावबाय बर' आइजो लिरगिरि गौथुमनि जानानै। आरो इयुनावबो जोङो बेबायदिनो बिजाबखौ जोङो दिहुनबाय थागोन। फैगौ बोसोरावबो जों दिहुनबाय थागोन आरो बे गावारि बिजाबल' नङा, जोंनि गौथुमा दासिमहालागै गाम्बारि लाइसि दिहुननायजों लोगोसे गोबां बिजाब दिहुनबाय। गांनै बिजाब जों बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय दिहुनबाय आरो देग्लायबो जों गांसे दिहुनदों। बे हिसाबै जोंनि बिजाबा बर' आइजो लिरगिरि गौथुमनि पाब्लिकेसन हिसाबै जोंना गांनैजिसो जाबाय आरो जों गाम्बारि लाइसिखौथ' दिहुनबाय थाखायो। गाम्बारि लाइसिखौ जों बावैसो 33 बिसानखौ दिहुनलांबाय। व्यक्तिगत हिसाबै बायद' नोंथाङा 40था बिजाब दिनैसिम सोरजिबोबाय दिनै सानसिम 2022 मायथाइसिम। व्यक्तिगत हिसाबै आंनि बिजाबनि अनजिमाफोरा बुरजा नङा। व्यक्तिगतखौनो सोंदोंना? गावनि पार्सनेल बिजाब। दिनै आं गांनै बिजाब बेखेवदों। गांसे सुंद' सल'नि बिजाब आरो गांसे रायथाइ बिजाब, रायथाइ आरो सावरायथाइ। रायथाइ आरो सावरायथाइया आंनि बे नैथि बिजाब। रायथाइ आरो सावरायथाइ खोन्दोनि हिसाबै आङो दिहुनदों। जों मोनदांबाय थादों जे रायथाइजों लोगोसे बा खन्थाइ सल'जों लोगोसे रायथाइखौबो बा सावरायथाइखौबो जों लांफाबाय थानो नाजादों बर' आइजो लिरगिरिफ्रा। बेनि फिथाइ हिसाबैनो दिनैनि बे रायथाइ आरो सावरायथाइ खोन्दोनैया ओंखारदों। आरो आंनि सल' बिजाबा, सल'फोरखौ आङो आर्लि 80sनिफ्रायनो लिरनाय रादाब खौरां बिलाइयावबो आं लिरबोदोंमोन। फिसा फिसा खन्थाइ, माइक्र' सल' आरोबा उन्दैफोरनि सल'बो आं लिरबोदोंमोन, नाथाय बे बिजाबाव आं उन्दैफोरनि सल'खौ होआखै। आंनो बे सल' बिजाब आं गांसे गोदोनिफ्रायनो दिहुननो होननानैबो दिहुननो हायाखैमोन। दा देग्लाय आङो जथायनानै गांसे सल' बिजाबबो दिहुनदों।